मेथाइआ मोजांलै गोदोनि दसे नेनोसै सोर सोर जयेन जायो माबा डाइरेक्ट ना डाउनलड रदे आं सेट खालामनि र' बेक खालामलाय हेल' लोगोफोर दे कमेन्ट खालामदो दिनै दसे रायलायनोसै नोंथांमोनजों लाइभआव जयेन जादो लाबलाय सोमखोर हरलाय रावबो फैथारला नामा लोगोफोर लाइभआवलाय जयेन जादो दे एसे हेल' हेल' लोगोफोर बोरै दं दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर बोरै दं दे कमेन्ट खालामलायदो माबा अपसन ओंखाराखै जे दे गाइसमोन सोर सोर जयेन जाखो एसे कमेन्ट खालामदो नेटआ स्ल'लै आंना नांथा जादों ओइ नोंनाव माबा कमेन्टनि अपसनानो ओंखाराखै जे हेलौ फ्रेन्ड्स दे कमेन्ट खालाम सोर सोर बहानिफ्राय नायदों हे लोगोफोर रावबो फैला नामाब्रा लाइभआवलाय आंनि मानो बिदि जाथारखो नोंनासो इयो आंनासो नेट जायाना हो आंना माथो नांथाबाय थाखो लोगोफोर दिनै माखासे खोथा रायलायनोसै फैदो सोर सोर आंनि गोदोनि शायरि भिडिअ नायग्रा आर्सफोर दं फै दसे रायलायनि दिनै सोर सोर आंनि गोदोनि शायरि भिडिअ खोनासंग्राफोर दे कमेन्ट खालामदो दङबा दिनै एसे रायलायनोसै नोंथांमोनजों मारै दङ
खबरफोरा हेलौ लोगोफोर जइन जादों आरो थांदों मानसिफोरा दे एसे कमेन्ट खालामदो लोगोफोर